खुलुमबाय आंनि YouTube चेनेलावहाय बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैनि ब्लगा जाहैबाय गाबोन माने राजानि बार्थडे आरोना थ' आङो सानबाय कि केक बानायनायनोसै होननानै आङो प्र' नङा आं बिदि बानायफेरबायबो थायाखै थ' फार्स्ट टाइम ट्राइ खालामनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैबाय आङो थ' नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि केक बानायनायखौ जायाबो जानो हागौ नोंथांमोना मिन्थिखागोन नुनानैनो जादोंना जायाखै थ' नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ आं देखायलांबाय थानोसै थ' आं दायो केक बानायनायनि गासैबो जिनिसफोरखौ लाबोनानै दोनखाबाय मैदा ओमफ्राय भेनिला एसेन्स आंनि फेभरेट फ्लेभार आरोना बेयो ओमफ्राय बेखौ अपसनेल होयोबाबो होजागोन ओमफ्राय होआबाबो नोंथांमोननि गोसो बेनि उनावहाय बेयो जाहैबाय बेकिं सदा ओमफ्राय बेकिं पाउडार सिनिखौ आं गथाखौनो होनोसै ग्राइन्डारावहाय ग्राइन्ड खालामनांगौमोन खिन्थु दायो रावबो फ्रि नङा नालाय आरो राजायाबो खामानि मावगासिनो ओमफ्राय आइमोनाबो रेस्ट लादों नालाय ओंखायनो आंनो थिनला आरो आं गावबो माने दायो प्रेगनेन्टखाय बिदि मेचिनफोरखौ सालायाखै आरोना थ' बेखौ गथ'खौनो होनोसै आरो ओमफ्राय बेहाय गाइखेर लादों दायो आं दाउदैखौनो बावदों दाउदै लानानै फैनो र' दाउदै दैब्रै लाबोबाय आङो नै ओमफ्राय नोंथांमोना भइसखौ मोजाङै खोनायाबो जानो हागौ मानो होनबा अखा हागासिनो दङ बिराद साउन्डआ गाज्रि खोनानो हागौ निमाहा मोननाय थाबाय बेनि थाखाय मानो होनब्ला आंनाव बाइक गैया नालाय थ' एसे एडजास्ट खालामदो आरोना ओमफ्राय थाव गोथांखौ लाबोबाय दायो स्टार्ट खालामनोसै खामानिखौ जायोब्लानो जाबाय आरोना दाउदै दैब्रै लानोसै Oh no! दायो एसे गलायनानै लाग्रोनोसै दायो सिनिखौ होनोसै आङो बेसेबां गोदै जायो बेयो नोंथांमोननि खोथा जों बांद्राय गोदै जाया दायो आं गाइखेरखौ एसे होग्रोनोसै दायो आं होनोसै मैदाखौ नांबावगौबा दाहाय होबावनोसै आङो खस्थ'खौलाय होना लानोसै आं एसे गिदिर बानायनि थ' एसे होबावनोसै आरोना दायो आं होनोसै बेकिं पाउडारखौ ओमफ्राय बेकिं सदाखौथ' एसे होनांगौ आरोना
दायो होनोसै vanilla essence-खौ थाव गोथां एसे होनोसै दायो बे बेटारखौ बेहाय होनोसै आङो लाबोदों आरोना ओमफ्राय बेयाव होनोसै आङो बेखौ फुनलानानै लाजोबनोसै आरोना दायो मैदाखौ एसे सारस्रोनानै लानोसै दायो दुंनानै दोनखानाय सारायावहाय बेखौ होनोसै आरोना दायो किचेनाव जेबो खामानि गैथ'ला बिदिनो आरामसे नों 45 मिनिट्स बा 50 मिनिट्स आरामसे जिरायबाय थानो हागोन खिन्थु आं आरामसे जिरायथ'वा मानो होनबा आङो क्रिमखौ बानायनानै लाग्रोनि जोंनाव व्हिपिं मेशिना गैया ओंखायनो आखाइजोंनो खामानि सालायनांसिगोन आरो बिनि थाखाय माने आङो इउटुबावहाय नायदोंमोन आरोना मेशिन गैयाबा माबायदि खालामनो हायो थ' आंबो रोङा फार्स्ट टाइम नालाय क्रिमनि खोथायावथ' एकदम जेबो रोङा आरोना आङो थ' नायनोसै जायोना जाया दिनैहाय थ' बिनि थाखाय आङो नै इउटुबाव नुनाय हिसाबै बरफ लागायनानै दोनदों गाहायावहाय ओमफ्राय बेनि उनावहाय आङो बेजों गलायनानै बानायनोसै आरोना व्हिपिं मेशिन गैया नालाय ओंखायनो नै आखाइजोंनो खालामबाय थाबाय जि गोबाव जाबाय खालामनाया 20 मिनिट्ससो जानोसै आरोना खिन्थु नै महर लाखांबाय क्रिमा थ' ओंखायनो एसे गोसो खुसि मोनदों आरो आखाइ सादोंब्लाबो दा फाइनेल रिजाल्टखौ नोंथांमोननो देखायगोन आङो आं बानायबाय थाथ'नोसै केमेरा खेबनोबो रावबो गैया नालाय that's why okay बे सिङावहाय बरफ दङ आरोना नै बरफ नङाबा बे गलिलांफिनगोन नालाय गरमाव ओंखायनो बरफ दोनो आरोना थ' नै फाइनेल रिजाल्टआ बेनो क्रिमा जाबाय दा बेखौ दसे समनि थाखाय आङो फ्रिजाव दोननोसै ओमफ्राय केकआव लागायनाय समावहाय आं नोंथांमोननो देखायफिननोसै सारायनिफ्राय बोखांबाय आङो ओमफ्राय गोजौना मारै नुदों आयै जास्ट टेस्टआल' गोथाव जाथोंसै आरो नै राजानि केकआ बेनो आरोना आं बानायनाया फार्स्ट टाइम लाइफआव बेबायदि बानायदों आरो उनावहाय मोजां बानायनो ट्राइ खालामगोन आङो थ' फाइनेलि दिनै जाहैबाय बार्थडेनि सान ओमफ्राय बार्थडेनि सान माने मा जोनोमनि सान दिनै राजानि थ' केकखौ हानोसै मैया बानायनायखौ जादोंना जायाखै आंथ' जेबो मिथिया ममबो गैया हेपि बार्थडे लिरनायबो गैया आरोना न'आव बानायनाय नालाय आरो आंबो गोदानसो केक बानायनायावहाय उनावहाय रोंलांबा बिदिनो बानायबाय थानोसै आरोना थ' केक हानोसै दायो ओइ बार्थडे बय नै बेनो आं बानायनाय केकआ रुको रहा नै केकआ सामब्राम हाग्रासो मोनसे र' दे र' जाखो बोरायनायखाय फाट्टाखौनो लाला बिजोंखि केक हायो सामब्राम लेंग्रासो
Hayo बेजोंनो hayo. मक्सिला बार्थडे खालामदोंब्रा हायोब्रा बेजोंबो मा गेलेलाबायखो उन्दै बायदि मोनदों नामा नों दा 29 जाबायना पुरा 30 आव हाबबाय आइ फैनो आं हारसिंखौ मोनसै आं हारसिंखौ मोनब्रा रबिनथ' र' आइया फैदों आं सिखाय हारसिंखौ मोनगोन जोंनि मुङा 1 2 3 go आइ टेस्टाबा मारै जादों मिन्थिया दे आङो जादोंना जायाखै नों जाजोबनांगोन नोंनि नालाय बार्थडेआथ' नै खानायफ्राबो खानायालाय मा स्केन जायाबा नै रेडिमेडब्रा खम खरसायावनो जानाय सामब्राम हाग्रा सिखाजों हायो बे गोसोबो नांजोबो नि मैयानिफ्राय माथो गोसोखाङो अरजिना बार्थडे एकला पुरा मुवा Salai. Happy Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear. जाबाय आंनो सोनांगौ Kamu bangkit. Birthday gift. Happy birthday to you. Thank once you. again. Wow. Go to Vaidi kalau mau. Dah. Wow, what a gift! Oh, sorry. Paltu. Thank you so much for your order. Ang nayakin deh. Buat Ma. moजां packing खालामनाय जिखुनु Packing Love, मोजां ना? हमनो हायो आरो Hmm. so much of love and effort. Yes. Good packing, good packaging. आं बिसिनाव लायलायबाय Oh, bento na? cute आराम good job. Mozain bisi deh. Sorry. But bisi na doon ang kasigan na da. Oh, Brang, sedang mulai. Wow, nice. Nice. Wow, thank you. Berat moजां flower aksideng. Ay, kita nung mandang dia. Dari birthday dari wah, satu lah. Happy birthday, thank you. Nih, sedang lidang. Atau mau mencelir. Happy birthday, thank you. Jangan deh. Jadi mati. कैसा लगा गिफ्ट और कैसा लगा ये पिक्चर 그래? 나이니 사니고बो गोदो ससमा गानामोन ना Exact sekarang. exact ना बिराद मोजां बानायदों
नोंथांमोनाबो कन्टेक्ट खालामनो हागोन जुदि बानायहोयोबा Lain nama. नै आर्टिस्टनि मुङा जाहैबाय पार्कि ब्रह्म इन्सटाग्रामाव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन बिथांखौ You like it? Moजां ब्रा मा कालार आखिदों बेलाय मोजांथार फिनिशिंआ उनाव लास्टाव माबा होदों नोंनो आं देखायगोन माबायदि आखिनानै लास्टावहाय मा खालामदों आंखौ टेग खालामथ'वाखै मानो होनबा नों मोनथिगोन नालाय ओंखायनो जों सानैया रायलायनानैहाय टेग खालामलायाखै आरोना बिनि एकाउन्टाव दङ थ' बार्थडेनि हरावसो जानाय जासिगोन जोंहा राजाया मा जाहैयो गावनि बार्थडेनि थाखाय ओमफ्राय भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला मैयानिजों दिनैजों गोलाव जागोन नालाय ओंखायनो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय